good morning and welcome back to my new vlog. So guys, आं दाबो सिखाराखैनो दाबो बिसिनावनो दङ। ओमफ्राय दायो टाइमा जालायलांबाय 11:16 जालायलांबाय दाबो सिखाराखै आं दिनै बहुत लेट जाबाय। मियायो बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनाया न'आव मोनफैनाया बहुत लेट जादों नालाय जोङो 12:40 बेफोरबायदियाव मोनफैदों। ओमफ्राय फैनानै दुगैबाय नालाय दुगैनायखाय 1:10 इदियावसो मुरुदों आङो। ओमफ्राय आथिंफोराबो एन'का सानायदों माने थाब मुरुलांनो हायाखै एकदम बुख्रुब बुख्रुब जि सादोना बिदि उथिफेरनो मोनाखैमोन नालाय इमान गोजौ भगबान 5टा पाहार गाखोनांदो इनिखायनो एकदम अबस्था गैया आथिङा दिनै। स' एनिवे गाइस हेपि बैसागो दिनै बैसागोनि 1 तारिख नालाय स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो गोजोन हामलायनाय थाबाय एन्ड हेपि बैसागो गाइस। स' एन्ड आंनि इउटुबनि जार्निया दिनै 1 year जाबाय। आं थांनाय बैसागोनि 1 तारिखै भिडिअ बानायनाय ब्लगिं स्टार्ट खालामदोंमोन नालाय। स' थेंक इउ स' माच गाइस आंखौ बिदि सापर्ट खालामनायनि थाखाय एन्ड आइ होप नोंथांमोना आरो सापर्ट खालामबाय थागोन आंखौ। स' थेंक इउ गाइस एन्ड हेपि बैसागो। स' गाइस आं दायो सिखारनोसै बहुत लेट जाबाय नङाबा आइदो आङो रायजागोन। स' सिखारनोसै मियानि भिडिअखौबो एडिट खालामाखैनो दायो फ्रेस जाना लाग्रोनोसै। फ्रेस जाना लानानै न'नि गासैखौबो आं खुलुमना फैनोसै इनिफ्रायसो आङो भिडिअखौ एडिट खालामनानै आपल'ड होसिगोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मिया बावखुंग्रिनि भिडिअखौ दिनैनो नुगोन 1 तारिखैनो नुगोन। स' दायो आं एडिट खालामनानै होगोन। स' गाइस थ'दे बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। सुजि सना good morning Sona. Sona ucido. Ini Jimnya. Wah, good morning. Sona, sini. Masih makan nanti. Uji. Sini Baisago. Uji, masa namanya? Sini. Sini, arunnya kan bisa ada. Masa namanya sudah ada. Hendak, masa nak? Hendak? Hendak. Masa namanya Kiki. Baiklah. Oi, mana dia? Baju bersama apa, Be? Aku suka lambai. Siap-siap dulu nggak apa, Be? Gandam kasih. Wah, Amar buari nutun tuh. Itu vlog udah lagi. Wah, kau Korea ini nih ke? Hah? Oh. Purana Korea gisili. Ita ki sabji banaba? Ki sabji bana? Ki chutney banai ko ba? Motor. Motor? Dah, ompray ini sangat kimia. Nunggu kulo apa nama? Abi ke? Cinta gento? Kan berapa ni? Hah? Cinta lah. Sini tangga ngabis di alas sepeda. Sur le? Sur. Udah biar dor, rumah yang udah alas sepeda. Bagus. Laksai buku ya buku. Laksai buku. Beres tak? Ibu mau bani, Oma Pipo. Mia bani rumah. Inilah sayang. Kaisar. Ki, iman palpa. Salamu ekdom sabai noru. Sesup mor, morane. Tumi kuah, ami nakawin na kakao nakay, moyo nakaw. Ekdom ganbayang ke. Aman nang mana dah?
Mbak Mbak gaban थांसै नामा? Oमफ्राय mana बुङो सोर फैगोन आलासिया? जानो गोनां बिहामजो सुनिता। आइसो Palsu bathra बुंनो Mama फैगोन सोंदां Mama फैगोन नामा? Mama जुक्र नों थांनो हाना मामा बुंदो Tuduro Good morning Jimmy Mana yang fैदों नोङो ओइ Fat petla Motor jadu Silgi sini adu Kenapa? सोमनाया खामलां नामा Sumnya kamu dah yang kurna fैगोन ओमफ्राय जागोन lagi itu lagi dah Dia, kayak itu dia. mana sih Cake noi गाखिर खाबो cake ना खाइ दी मिठाई dia ना मिठाई ऐसे So guys ang dayo dugoy bisay Igrota baza utinani bung ma buंनांगो So guys ang dayo ready जाखांबाय ओमफ्राय दायो आङो न'नि मन्दिरखौ खुलुमग्रोनि बाबायाबो गैया बाबाया बहा थांना दोङोनो न'नि मन्दिर खुलुमगोननि ओमफ्राय आइखौ खुलुमनि ओमफ्राय न'आइथिं माने सानि पुराना न'थिं आबैमोखौ खुलुम थांनि आयंमोखौ खुलुमनांगोन So दायो मन्दिरखौ खुलुमग्रोनि Man gozo dorza dena aku kulinoba So guys ang dayo noni mונdir खुलुमखांबाय ओमफ्राय दायो आङो थांगोन बुलालानियाव माने आयंलानि न'आव बाजैबो थांगोन आयंलानि न'आव आयं बाजैया थाङाखैनो दा लाना थांनोसैबो सानजों थाङो Bo Aha Bu थांनाय नोङो Apa kulumnya? Apa ya? Ngeliat jarang uci daru kulum nanggan nara. Kayak lama kulum ayu mau bilang kulum kayak. Kumsi light side lah. Deh, ayo. Nunggu pa ka kulum kan sih? Deh. Dayi थांगासिनो खुलुमनो बिसि लाखाबाय सबखौ खुलुमनो थाखाय ओमफ्राय बाजैयाबो थांसै दरजा खुला इमान सान्दुं Video on wane 12:30 जाबाय इमान सानजौफुआव ज' खुलुमनो थांनायनि बाय गैया लेटके उथिबाय आरो इदिनो खालामनांगोन ओइ पापुदा ताते আছে দেখোন চকত গাড়ী আছে দে যা যা আজি আমাৰ ঘৰত ফাৰ্স্ট টাইম বিহু কেনেকা লাগিছে ফাৰ্স্ট ক্লাস নাই जोंनि गामिनि लामाया Man habru baza ini selama mau baje hamgen kei bosor जाबाय besang election थांबाय besang मा जाबाय किन्तु रास्ताया हले हामनायाव गैया बेफोरबो रास्तायानो man habru बे लामाया जोंनि गामिनिफ्राय ओइथिं बर' बाजाराव थांनाय लामा इयो तामाम लेथ्रा गारियानो थांजाया इजा आयं आयं दखलाफोरानो दे बहुत धनी मानु बबेबा थाङाखै नामा थांना निया मा जादों इदि बनखौ रोगानानै इदि बनाव माबा जानायखाय
गाग्लिना आरो लुथुर गोलैनायनि आथिं बुफिनदो ये इदि बुफिनदो बियो सानि आयं गोदोर सबनिसाय दायो आयंखौ खुलुमना फैबाय ओमफ्राय बाजैया दायो न'आव थांसिगोन आं इथिं न'बाथि थांसिगोन मामुलानथि थांसिगोन बे खुलुमखांना फैबाय नालाय आं थांसि दाहासि ओमफ्राय जोंहा 100 थाखा मोनबाय दिखा तेरा फैसा 100 मोनबाय जोंहा खुलुमनानै बैसागोनि 20 थाखा दिसि बाबा 20 थाखा दिसि दे bisa iya apa budak di bisa itu dia Mali dinglay. Ba la बैसागो मोसानाय दे. इउ मोसानाय खिथिबाय आंनो. ओइ. मुखु र. फाय मोसानाय खिथिबाय इउ फाय. दे मोसाखाबो. Porka garle लाबाय. Zabai, kan zabai. Wah, lah. Deh, no, terus tangan lah deh. No, sana no thang deh, masana, si masakan sudah dah. Oh, deh thang ban deh, ang itu thang sih deh. Neng masa ya? Dokunan masa tuh, ngabroy. Ibar bazengnya masana ya zain aja, sekolah berapa ofar naik ofar sih kan masana. Orok, maybe jadi una. मुझे छोड़ के आओ हाँ मो मना सो दे मलाई दाई लिंक बंदा बैंक लिंक aku tuh napai tuh jalan lagi nunggu udah napai udah tang hai kurang nunggu dalam pengenan ada banyak tuh Sabi lanane ang gari kedena fainane inte kelang faiban nunggu moनबाय abaiku बाथौखौ खुलुमनानै मामुलावनो थांलायगोन आबै हाबो खुलुमनि आंनिया लेट जाबाय आबै खुलुम मा खाम जाबाय नामा हाबो आबै र बाथौ खुलुम आबि माबोरै नांदो गोदान बैसागोनि Cabe, kita rusak gini mah, gede nang deh. Masa nang deh. Hai. Paduli. Pau hungry. Pahar kakena bay, pahar. Pau hungry. Bere So dayo आङो नगाइनिफ्राय फैनानै दायो मामुलानाव फैदो so मामुलानि आयंखौ खुलुमहैनि नायनि गानाफोरा बाइक स्टार्ट मोयनि कि आरो Ya punya nih lihat apa ya re?
जाबाय सानि आयं बुरै सेकेन्ड आयं बुरै मामुनि आइ मामु उथियाखै नामा itu सानि उन्दोंमोन दिसं नबो happy बैसागो बोरै थान्दिया बोरै फाय happy बैसागो बैसागोआव मा नांगौ masak ang liwag pinto na daan sa gede masa dia masa So guys, isir जोंनि गामिनि गथ' फिसा-फिसाफोर दा जोंबो मोसागोन दा गाबोननिफ्राय मोसागोन जों रायलायनांगोन सिख्लाफोरदो ओइ नै मा खालामदो गेमसो गेलेबाय थादों नामा हो साला हारामि ओइ नों खुलुमाखै नामा दुगैयाखै नामा नों ना दुगैखांबाय हा ओइ नै मामु एक्सप'ज दाबो मुरुबाय थादो इना मुरुफ्लायोसो इनिया so guys आं दायो आइमानो दसे खमाय थानोसै ओमफ्राय ओइनै इसोरो मुरुना दंबाय थायो दे बैसागो नोंसोर मा बुंगोन हेपि बैसागो ओइ हेपि बिहुनो गासिया हेपि बैसागो होनना बुं बैसागो हेपि बैसागो दे लै हेपि बैसागो साला दम मोनानैसो बुंनो गोनां खालामनांगौ इसोरखो हारामिफोरखो so guys दायो फंबायमोना फट'शुट खालामोनो ओमफ्राय आंबो खालामगोन इसोर खालामगोन फट'शुट ओमफ्राय आंबो खालामगोन दायो इयुनाव खालामगोन नामा जों दलङाव दुब्लियाव दुब्लियाव खालामगोन दायो so दायो नोंथांमोनखौ फट'शुट खालायबा लोगो मोनगोन so दायो थाथ'नोसै ओमफ्राय दसे थानानै आं न'आव थांसै दायो लोगो मोनफिनगोन नोंसोरखौ 2 hours later So guys जों दायो दुब्लियाव दंफायो फट'शुट खालायनो थाखाय फैदो ओमफ्राय नै केमेरामेनफोरा साइना दोङो ओमफ्राय थिं थुलुंगा दोङो जों ओमफ्राय नै थान्दै बायदि हेलो जों तारतारि फैदो एकदम टाइमा खै जाखोलै नायलाय टाइमखौ 5:48 दायो टाइमा जादों 5:48 दा सान्दुङानो गैया एक'आनो गैया जों थेवबो फट'शुट खालामबाय आंनियानो लेट जादों एक्चुअलि आं भिडिअ एडिट खालामबाय थाबाय नालाय बेनिखायनो भिडिअ एडिट खालामनायाव बहुत टाइम लाबाय आंनिया स' दायो जों फट'शुट खालायगासिनो Ini foto canggah sini pose juga sini. So आंबो दायो फट' चेकना लानोसै ओमफ्राय आंनि मबाइला बारा चार्ज गैया so भिडिअ बानायबाय थानो हाथ'नाय नंला दायो फट'खौ चेकना लागोनसै ऐसा नहीं लेते दीदी बैग होना चाहिए ठीक है डायरेक्ट ऐसा करोगे तो अंडर स्पोर्स दिखेगा तब देखो कितना मस्त लग गया दोनों की दोनों पीछे आ गया ना So guys जोंनि फट'शुटआ जोब्बाय जास्ट ओरैनो खैटामानल'सो फट' थिखांबाय ओरै बारा मोजां माने जोंनि टाइमिंआनो हामा जाबाय नालाय स' ओरैनो होबाय अरे आं मेकआप खालामाखैथ' आंनि एडिट खालामनायावनो लेट जाबाय दायो भिडिअ आपल'ड खालामनांगौ आं दायो रङियावसो थांनांसिगोन हटेलावसो थांनांसिगोन ओमफ्रायसो भिडिअ आपल'ड खालामनो So guys इसोर माने हाबाफोराव फट' थिखाङो ओमफ्राय इसोरनियाबो इउटुब चेनेल दङ मोनसे दि वेडिंग्स मामोनलाय भिडिअ आच्छा आं लिंकखौ होनो हागोन डिसक्रिपसनाव ओमफ्राय नोंथांमोना ओमफ्राय इसोरनि नाम्बारबो होनो हागोन आङो स' नोंथांमोना नांगौबा फट' थिखांनो हागोन बिसोरो ओमफ्राय
माने जों रङिया एरियानि गटायखौबो बिसोरो खालामनो हागोन होननिया स' नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं नाम्बारखौ होनो हागोन स' गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आं दायो रङियावबो थांनांगोन ओमफ्राय इसोर सानैया मोनहैबाय सिगां जा रङियाव थांनानै आङो हटेलाव भिडिअ आपल'ड हैनांगोन स' थांनोसै मियानि बावखुंग्रि भिडिअ जुदि नोंथांमोना आंनि बावखुंग्रिनि ब्लगखौ नुवाखैबा स' नायथां आं लिंकखौ होनो हागोन स' नायहैबानो जाबाय एन्ड लाइक कमेन्ट एन्ड सब्सक्राइब जरूर करना गाइस बाय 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 बाय